मैया थांनाय सालो खमलं डिग्री कलेजाव फरायनाय खरंनै रों सोलोंनाय रक मंगलाल करबं ते सन्दा लक्ष्मी करबं बरक खरंनै रोंनो कतर बरक फाइ दंलाय थाने लांमाव आचुमसा लाहार पाति होय मंगलाल करबंनि लांमाच आरिखा बनो तिनो बाहायकेनो गामिनि लुकुरक ते बिनि रोंनो कतरनि जत पाल रक बायाब रक बनो थाङि नायबायखा ते हास्तेनि तिब्रासा हामख्राय मन्त्रि बरम गोनां मेबर कुमार जमातिया सार बबो थाङि नायखा फायदेसों मांप्लिरक किसा नायलायानो नक नखनि लुकुरक गामिनि बररक बेलायखना खा खामलायजाक बिनि बायाब बिनि पाल बाक्सारक बेलायखना खा खामलायजाक फायदेसों ताबो मांप्लिरक किसा नायलायानो पायथाक बिनि साल तिनि सोक जरानो बो अहायनो याकरै थाना नांजाखा Oh, Maku. Kamu Mama. Langsung beri bagian masuk. Oh, aku disuruh minum saja. Nenggai metro tika buri ke tahu serius di hospital ang thang nai जों खोनाका करमं समाज बिसिगो बरन पुइला कलेजो कानाय अपारानि पुइला बर कलेजो परेगो अब जों खोनाका तैबो आं खोनाका जागा बेले वाना संसा और पारावो कायसेफानो सरकार चाकरि खायनाय करि गभर्नमेन्ट सार्भिस करि बेले के माने असहाय पारा ए बेले के परिवार दुर्बल गरिब फेमिली आं खोनाका आंनि सेक्रेटारि इन तनुश्री देबबर्मा ट्राइबेल अफिस सेक्रेटारि बो फाइ थांनाय सप्ताहआव जों काउरिखा और करबं पारागो जों बरनो जे मानसाक जों बरनो सायज खायनाय
जों इदानिंगो जों कायसे स्किम माखा हालाम कमिउनिटिनि बागै 500 कोटी जों रां माखा आरो जों खबैरनाय आरो जत्तर जे मानसा करनि पारान बारनो जों नावराव टांरिनाय लामाराव खायरिनाय जों जत साइमानो अब कायसे रेकर्ड इनतिफ्रा हास्तेबो सबसे कम पपुलेशन बर कमाना नाय टंखा कर्म कमिउनिटी आरो बागै जों बर नजर मारिनाय दिनै आं खायसे तिब्रासा हामथाय मन्त्रि नंगै आं अमन कावरिखा अ पाराव दखना आं तेवासे फैनाय जे मानसा जों बरन चुबानाय बनर कोनो लेखा फरायनाय करै और बरनि गाड़ी चालावनाय करै माने दुई रक बलाय असुबिदा जतन बरनि बिपिएल फेमिली जों अबनो मावा सौनाय जे जतन आं खागाव जों बलाय दुख खादुमानि दिन मियाफ्राव बर कलेज फरायनाय कनै बुरि फासला मासा बर प्रफेसर आथै थांखा आबं बेलायखने खाखाम माकक जों बरमां सुरिलायनाय जे मानसा जों बरना चुबालायनाय शुद्ध सरकार सिमिया जों जत कमिउनिटी टंनाय तिब्रान बर दक जोंनि देबरमा जमातिया त्रिपुरा जे कत कमिउनिटी टंनाय बर चुबान नांगौ जों खारावै बरना जों चुबान नांगौ आं खागाव फायखासि जों बरनि चिकन सादा फाराग बर थांजागनाय अबन आं वान सखा आं बाहायनो आं गोबां खोनाका जेन'बा आंनि पहिला फार्स्ट टाइम आं अरा बिजित खायो करबं पारागो पारा बेलाय नायखो थक किदु बेलायखे हाचाल ini orang gari gura mat hogia खेतर करै बर कुब्र खाइचाबो आबनो जों सरकार होइते बाहायनो आइडेन्टिफाइ मा खालायनाय स्पेशली आं ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार हिसाबै आं नजर दोदाय जे अफ पारानो बाहाय खालायो थिनांगो बे डेभलप खालामनाय आं साखरनाय tamai gasing sebne miya jeta incident mani kumlung degree college student ro korni port on accident kha am belaka sing tam sane kok sekali comment khanin tamai ke belak kharu kha amoin sing poinai jara sini government tongai rongobo je society rongobo kisa subanan bagi bor belak kiri an bagi sing saimano jebeda accident khaba tam khana am bagi sing joto sing koina ban sini hoite sing request khaina nai sini government rongobo bong compensate khaina bagi tai boro to poli to degree college kumung degree college cho on bagi sini to comment khajana kiri kha ekdom sing dukho tai khorsa student am tika future student rok je sini generation rok boro to sini of family ni bobishot chimiya boro sini society ni bobishot jara sini generation upcoming generation ni bobishot rok আমি থেকে ইয়াগা থাকা সিন বাই সিন অনেক দুঃখ নাম আসুন সিনেমা তো জন দেবরমান জেনারেল সেক্রেটারি আছে